बासबारि गुदि बर' थुनलाइ आफादाबो गाजा गोमजायै बर' बिजों सानखौ फालिदों। बुहुमाव थानाय दाब दाब जायगायाव बर' बिजों सानखौ फालिनाय बायदिनो बासबारि गुदि बर' थुनलाइ आफादाबो फालिदों। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय 92 नं बयनियागुरि गुदि फरायसालियाव दिनै बासबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव गोथार बर' बिजों सानखौ फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनायजों हाबाफारिया जागायो। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै थुनलाइयारि बादायलायनाय आरो खन्थाइ आवरायनाय बायदि हाबाफारि लानाय जायो। आरो बे गोथार बर' थुनलाइ सान फालिनायनि सोमोन्दै सानजौफु समाव मोनसे मेहेरगोनां गेवलां मेल लानाय जायो। बे मेलखौनो मासि लानानै सामलायो बासबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुरज कुमार ब्रह्म बिथाङा। आरो बे मेलावनो मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो बासबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि बिपिन चन्द्र ब्रह्म बिथाङा। बेजों लोगोसेनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो परबतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि बिश्वराज ब्रह्म बिथाङा आरो परबतजरा जिल्ला बर' समाज आफादनि आफादगिरि सम्राट हाज'वारि आरो गोबां सानसुमै मेलेमजिबि फरायसा फरायसुलि बिथांमोननि बाहागो लानायनि गेजेरजों हाबाफारिया मेहेरगोनाङै जोबनानै थाङो। जोंनि दिनैनि नैबे फोरबो 18 मे बर' बिजों सान बे फालिनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना गिबियावनो आङो खुलुमनाय जासिगोन जे जोंनि बर'नि जोहोलावजो बिथांमोना गावनि आगोमा जिउखौ बाउसोमनानै जोंनो बर' रावखौ होनायजों लोगोसे बिजों महरै जोंनो होलांनो हादों। बिजों महरै जोङो फरायनायजों लोगोसे जोंनि हारिया जौगानायजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङाव मासि आवग्रिनो हादों। दा बेबायदिनो जोङो जोंनि नैबे दिनैनि फिसा हाबाफारिजों जों बिथांमोननि मावसोमलांनायजों जोङो गोजोन होनो साननानै जोंबो बासबारि गुदि बर' थुनलाइ आफादाबो बर' बिजों सान हिसाबै जों दिनै 92 नं बयनियागुरि गुदि फरायसालियावहाय बे फरायसालिनि फरायसुला फरायसुलि बिथांमोनजों लोगोसे आरो साखाथिनि मालसरा गेजेर कलेज फरायसालिनि फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ लाफानानै जोंनि 18 मेनि सोमोन्दै जोङो सावरायनायनि गेजेरजों बिथांमोननो मिथिहोबाय। जाहाथे इयुनाव जोंनि नैबे 18 मेखौ जोङो आरोबाव गाजा गोमजायै इयुनाव फालिनो हागोन एबा बिजोंखौ जोङो मोनथिनाया मानो गोनां बा बिजोंनि गेजेरजों जोङो जोंनि हारिया जे जौगालांनो हायो बा जोंनि बिजोंजों जोङो फरायलाङोब्लासो जोंनि राव हारिमुजों लोगोसे हारिखौहाय जौगाहोनो हागोन एबा जोंनि हारि गेरेमसा दानायाव बिहोमा होलांनो हागोन। बिनि थाखायनो जों जोंनि बिजोंखौ लानानै जों साफ्रोम बर' माहारियानो बे समाव आं खावलायगोन जाहाथे जोंनि बिजोंजोंनो फरायनानै जोंनि हारिखौ इयुन जोलैखौहाय रैखाथि होलांगोन होननानै आङो आसा खालामदों। आङो बे बिथिङाव आङो बुंनो सानगोन हयथ' बियो थारैनो गोरोन्थि, जोबोर गोरोन्थि। मानोना बर' बिजोंजों जों सोरबा फरायनानै सोरबा सासेया गावनि आथिङाव गसंनो हायाखै बा साख्रि मोनाखै बा गोजौ थाखोआव थांनो हायाखै, बियो जोबोरैनो गोरोन्थि। मानोना जों गाव गावनो बावहाय सासे फोरमान होनो हायो आंबो बर' बिजोंजों उन्दैनिफ्रायनो फरायबोनानै दिनै सासे गेजेर कलेज फरायसालिनि साइन्स फोरोंगिरि जानानै दं। बेजों लोगोसे साफ्रोम जोंनि बेयावहाय बर' बिजोंजों फरायनाय गिबिसिन फरायनानै गोग्गानाय दंबावो जे बर' बिजोंजों फरायनानै गिबि खेब मेट्रिक पास जानानै बान्था मोननायबो दङ। जा बिथांमोना बेवहायनो दं जोंनिनो बिदा गेदेर बिपिन चन्द्र ब्रह्म आरोहाय जोंहा बिदा गेदेर बिश्वराज ब्रह्म बिथांमोनाबो साफा राफोद फोरोंगिरि जानानै दं। दा बेनिखायनो आं बुंनो हायोदि गोग्गानो हायोदि बर' बिजोंजों फरायनानैबो साफा राफोद गोजौ थाखोनि सुबुं जानो हायो। बेजों लोगोसे जोंनि ओनसोलावनो गोबां सुबुङानो डक्टर बिमुं मोननो हानाय दङ। गोबाङानो गोजौ थाखोनि साख्रि मावनो हानाय सुबुंफोर दङ। बेनिखायनो आङो बुंनो सानगोन बे बेलायाव जे बर' बिजोंजों फरायनानै सासे गेदेर मानसि जानो हाया बा गावनि आथिङाव गसंनो हाया जोबोरैनो गोरोन्थि। दा बेखायनो आं खावलायगोन जोंनि बर' बिजोंजों फरायनानै जोंनि साफ्रोम सुबुङानो गावनि आथिङाव गसंनोबो हागोन आरो जोंनि हारि जौगानायावबो बिहोमा होलांनो हागोन। बे समाव नंगौ थारैनो बे बेलायाव आङो जोंनि बर' बिजोंनि बिजाबनि जेंनाया जोबनानै थाङाखै दाबो। जोङो बोसोरफ्रोमबो बे जेंनायाव गोग्लैनो गोनां जायो। मानोना जों नुनायाव जेनेबा गुबुन बिजोंनि बिजाबा जोंनि फरायसालियाव गोबां जमा जानानै थायो, नाथाय जोंनिया सौफैब्लाबो हयथ' सम बायदि सौफैया आरो थोब्ले माब्ले सौफैयो। बेनि थाखायनो आं दिनैनि बे मिडियानि गेजेरजों खावलायगोन जोंनि बिटिसि
गभर्नमेन्टखौ आरो लोगोसे जोंनि आसाम गभर्नमेन्टखौ जाहाथे जोंनि इयुन जोलैखौ जोङो मोजां सोलोंथाइ होनायाव जाहाथे जेबो खहा जायालासेनो जों गोग्गो सोलोंथाइ होलांनो हायो। बिनि थाखायनो जोंनो थि समाव जाहाथे जोंनि फरा बिजाबफोरखौ जों मोननो हायो आरो जेसेबांखिनि नांगौ एसेबांखिनि जों फरा बिजाबखौ मोननो हायो बेखिनिखौ आं खावलायबाय।